मानो फागलि जाया जानो देनाय? फोजोंसारा एसेबां हेन्दसामखा। आङो बे बुहुमाव फोजोंसार बायदि हेन्दसाम सेंग्रा नुफेराखैमोनानो। सेंग्राफोरा जेरैखि जाया मानो हेन्दसाम जाथारनांगौ आंनिबा। साइस गैयि सेंग्राफोरखौथ' आङो थैबाबो गोसो थोखाया। जिमान केरेक्टार मोजांबाबो गोसोथोआ आङो। माथ्र साइस गोनांल' जानांगौ। जेमान दाखुआनो जा, सिखावानो जा, जुदि बै सेंग्राया मार मार हेन्दसाम साइस ना, थेवब्लाबो गोसोथोगोन आङो। माथ्र साइस गोनांल' जानांगौ मानसिया, साइस साइस। आङोथ' सोरबा हिनजाव गोनां हौवाजोंबो थांगोन, जुदि मार मार समायना हेन्दसामबा। आंजों हिनजाव गोनां सिखाव, दाकेट, गुन्दा बेफोरजों जेबो लोब्बा गैया। माथ्र हेन्दसामल' जानांगौ, हेन्दसाम। जियानो जाया मानो आङो फोजोंसारखौ मोनसिगोन। फोजोंसार, अ फोजोंसार, आङो नोंनि लाफाथि, नोङो आंनि फोजोंसार सना। अ गाबोनोथ' आयंआ ताबिसखौ लाबोखागोन। आंथ' गाबोननो गाननांगोन। होनबानाथ' खुन्दुंबो नांगोन। माबा खुन्दुं नांगोन दा? ताबिसखौबा मा खुन्दुंजों गाननांगौ दा? आवा खुन्दुंजों गाननांगौ ना ना लाइलन खुन्दुंजोंसो गाननांगौबा? सोंफ्राङासैबो आङो। ए जेखि जाया खुन्दुंबाबो जायो खोना दे। लद्राया ना बोननो थाखाय लाइलन खुन्दुं लाबोना दोनदोंमोन र'। बे लाइलन खुन्दुंजोंनो आङो ताबिसखौ गानगोन। फोजोंसार सना, नोंखौ दे आङो खथ' गोसोखांबाय थायो। नों आंखौ मानो गोसोखांथारा? ओ मोस्रोम, आङो दै सरदोंमोनलै। जेरुआ फुरथि जाबाय खोमा, बन्द' खालायनाय। र'। मा खालायदों नोङो? बाथौ लिरनो थाखाय दुगैनो नागिरदों। नों लिरनाङा दे, आं लिरगोन दिनै। अ नों लिरा दे, होमबा लिरनोबालाय लिर। दे, दैया फुरथि जाबाय खोमा, बन्द' खालायदो। खालायदों र'। बाबुआबो अबाव थांलायखोबा? दखानाव थांनो होगौमोन आङो, मबाइलाव रिसार्ज सोनो होगौमोन आङो। थाइसेबो गैला, मिस कल हरनोबो गैला। फोजोंसारालाय बिबा हरगोन र', थेवब्लाबो बियालै। आङो बोरैबा मोनो। रिसार्जफोराबो बेसेबा दाम गोसानि जालांबाय। सिगांनो मोजांमोन, 10 थाखाफोरावनो मोनलाबायोमोन। जोंफोर बायसि मानसिफोरा मबाइलखौनो लानो हायै रखम जालांबायलै। एसेबां बुरजा बुरजा फैसा सोनांगौ मबाइलाव। रिसार्ज सोआबाबो जाया, मिस कल हरबाय थानांगौना। ए माथो लुदुमि आब'सो। औ मा खालायदों? नै दंथ'यो ओरैनो, माबा बाथौ लिरनो नागिरदोंमोन आङो। ए नंगौ, आंहाबो लिरनांगौ र' दिनै। नोंसानिफ्राय थांनानै लिरहैनोसै आंहाबो। ओमफ्राय फै आब', जिरायफै। जिरायथ'ला दे बिबारि। माबा बिबारि, जोंफोरो बेरायनो थांनो नागिरदोंमोन सकियाव। अ माला थांनो नागिरदों? सानथामसोनि उनावनो थांगोन सानदों र'। अ ओमफ्राय सोर सोर थांगोन? गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा थांजोबगोन। बेनिखायनोथ' आं नोंखौ लिंनो फैदोंमोन बिबारि। थौ थांनि। थांनोथ' बेसेबा लुबैखायो र' आब'। जेबो जायगाखौनो नुफेराखै आङो। सखिबो, दारागावबो, इ जियानो जा काजिरङा, बेफोरखौ जेबोखौनो नुफेराखै आं दिनैहालागै। दा फैसायासो, फैसाया बारा नाङा दे, 300फोर जागोन खोमा गारि भाराया। आब' थांनो हानाय नङा खोमा दे, फैसायानो गैथारा जादों। नोङो मैगंफोर नाफोर फाननो लांथाराखै होनबा एबारे? ओहो आब', लांथाराखै आङो। बाबुआलाय लांदों लांनायालाय नाखौ एसे, थेवब्लाबो नायानो गैया माथो एबारे। मालाबा फुवासे, मालाबा आधा किल' बेफोरबायदिसो लांबाय थादों, नायानो गैथारा। आयु ना नांलायबालाय नोंसा फैसा मोनगौमोन ना। नायानो गैथारा ना एबारे। दुदुमि आब', आंबो थांगौमोन फैसा थाबा। औ मोस्रोम आगै, थांनोलाय हागौमोन, दा नोंसा माथो फैसायानो गैथारा जादोंनो। औलै आब', बेफोर जायगाफोरखौ आङो बेसेबा नायनो लुबैखायो। जेबो जायगाखौनो नुफेराखैलै जोंफोरो फैसानि थाखायनो। दे जेबो नङा दे मोस्रोम आगै, उनाव थांनो हागोन दे, सम दङ दे आगै। दे होमबा बिबारि, माथो बुंबावनो थांनो हायाबालाय। औ। औलै आब', दे जेबो नङा दे, उनाव थांनो हागोन दे। थाथ' होनबा नोंसोरो, थांसै आङो, आंबो बाथौ लिरनो नांगौ। दे थां होनबा आब'। जिरायासैबो नांला दे बिबारि, दा आंहा सम गैथ'ला, मालाबा फैसिगोन। औ दे होनबा आब' थां। ओइ आब', थांनो लुबैसोदोंलै आङो। आंलाय आं लुबैयाखै आरो थांनो। ओंलै बाला, माला थांनो मोनगोन? मालाय मालायफोरा जि थांखायो। ओइ आब', नोंनो माथो फोजोंसार आदाया गाबोननो फैसा होनो फैनो होनदोंमोन। ए मालाय बियो खरसा जालांनोसो होलांगोन लायो। बिदि बेरायनो थांनानै फैसा गारबा जोंफोर माथो मैगं थाइगं माइरंफोरखौ बायनोनो हानाय नङा। बेनोथ' जादों बाथ्राया। दे मालाबा थांगोन दे, सम दंबावोना। जागोन दे। दुगैखांबाय नोंहा? औ दुगैखांबाय र'। दे नोंहाबो बाथौ लिरनो होननाया लिरदो, दसे थानानै साहा फुदुंनोसै आङो। दे, बाबुखौसो नांगौमोनलै आंनो, दखानाव थांनो नांगौमोन। गैया बियो मालाय गामियाव थांदों, दानो फैथ'वा बियो, बेसेबा मोनानासो फैखायो गेले गेलेनो। औलै माबा। बा खुसिया मोनजायैया बेसेबा गोबाव सम जाबाय दे, दिनैसो मोनजासिगोन। भिटामिन मोनमारगोन दिनै एसे। अना खानानै गथ'फोरा गावसोरा फाननो गारिबो जानो गारिबो आंनि थाखाय खुसियाखौ हरदों। एसेबां अनखायो बिसोरो आंखौ। ओइ दुमफ्रि, खुसियाखौ संबाय नामा? औ बाजै, संबाय र'। मोजाङै गोथावै सं दे, पियास फानलौ सामब्राम गुफुर हाइजें मस्ला मस्लि गासैखौबो होजोब। औ बाजै, होजोबगोन दे। होजोब बा, एसेबां गोबाव समनि उनाव दिनैसो खुसिया मोनजासिगोन। बायनानैथ' जानोनो हाया, एसेबां दाम गोसा। ओं बाजै। संखांबाथाय आंखौ लिंहरबानो जाबाय, आं रानगोन मोजाङै समानै, नोंसोर राननो रोङा। दानो सोरनोबा होगोन सोरनोबा होनाय नङा, अबावबा मोनजानायसो नङालाय, बेनिखायनोथ' नोंसोरो राननाङा दे, आंखौ लिंहर। औ दे जागोन दे बाजै। मोदोमसोबाय आयै, मोदोमारदोंना? औ आयै, बेसेबा गोथावै संखादे दिनै। ओमफ्राय आयै, नोङो एसे बुरजा जादे, नोङो दाख्लै लोमजानायनिफ्रायनो दुरबल जाना दङ ना आयै, बेनिखायनो आयै नोङो एसेबाबो बुरजा जादे। नाङा फिसा, मानोलाय बुरजा जालाबायनो, गासैबो समान जागोन आरो। नाङा आयै, मालाय नोंनि थाखायसो हरदोंना, नोंखौसो एसे भिटामिन जाथों होननानै हरदों लायो बिसोरो। नाङा दे फिसा, आनैमोना गाज्रि मोनगोन ना, आमाइमोना। मोना दे, मानो मोननोखाय। आरो खुसियाया मोनबा आंखौ लिंहरबानो जाबाय, आङो रानगोन। आयौ नाङा फिसा, आनैयाबो बुंना गालांखादों आंखौ, खुसिया मोनबा आंखौ लिंहर दे, आङो रानगोन होननानै। आयु नेथ्रासो मानसियानो मोनजाया जाजानो गिदों बियो। आंसो रानना होनो सानबाय, दानो बियो राननोनो रोंनाय नङा, सोरनोबा होगोन सोरनोबा होनाय नङा। बै दाखालायबावो नुवाखै, जोंफोर सानैनो होनायानो दाखै, गावसोरासो एकदम लेम लेम लाजोबदो। दे जेबो नङा दे फिसा, नोंमानियानो रानथोंसै। दानो आरो राननो मोनाबा बेसेबा बाथ्रा खोनासंहोगोन। दे होनबालाय आयै। दे आयै, दैया होदो खुसियायाव। ओं होनि र' फिसा, खेबसे एरना होबावनि र'। आयै, खुसिया मोनजायैया बेसेबा गोबाव जाबाय न' जोंनिया। औ फिसा, दिनैसो मोनजासिगोन। बेबो बाबुनि थाखायसो, बाबुआ सेन सायाबा बाबुआ हरामोनबा मोनजानायानो नङामोन जोंफोरो। औ आयै, दे होनबा आयै संबाय था। दे। हा बेसेबा मोदोम मारदोलै, मोदोमनाय मोननानै बेसेबा जानोसो लुबैबाय मोनियावनो। ओइ थाख्ला, नोङो मा खामानि मावखो? बेफोरखौ नोङो मा मावखो? बेफोरखौ नोङो मावनाङामोन। रांखावरि मादै, मा जाखो? माबाफोर गाज्रि सिमां नुदों नामा? अ सिमांसोमोन खोमा दे। खोमा नङा मादै, सिमांखौनो नुमारदोंमोन नोङो। इसोर रखिया दे, मार मार गाज्रि सिमां नुदोंमोनलै आङो गांजेमा गोसोम। मा गाज्रि सिमां नुवामोन मादै, देनाय खिन्थालाय। आंनि हौवा गोसथोनायखौ आङो सोरबा गुबुन हिनजावखौ गोसथोनाय नुबावदों आङो। आंलाय नोंखौलाय सोरबाफोर गावथारनो होसोनाय रखमसो मोनदोंमोन। नोंसा नोम्फा होनना बुं। आरो सोरबा सिमांखौनो एसेबां गियो, आरो सिमाङावनो एसेबां गियोबालाय मोगथाङाव बासन नोङो मा जाबावगौमोन आरो। ओइ गांजेमा गोसोम, आङो जि जि सिमां नुयोना मोगथाङाव जाजोबोसो बासा, मिनि नाङा। माया? हा? नोंनि सिमां नुनायफोरा। गांजेमा गोसोम रानि औ। माबा मादै, नोङो आंखौ मालाबाफोर सिमाङाव सोरजोंबा गोसोथोनायफोर नुफेरदोंना? गोसथोनाय? नोंखौलाय सोरजों गोसथोनाय नुलाबायनो आंलाय? माथो माथो आङो सासे सेंग्राखौ मोजां मोनोब्रा रांखावरि मादै। नोंसोरो मा बुजि मोनो आंखौ? मादै, नोङो जुदि आंखौ मालाबाफोर सोरबा सेंग्राजों गोसथोनाय नुयोना सिमाङाव, होमबानो आंनो खिन्थादे। गाइखेरानो मोजाङै गाराखै, बेयासो गोसथोनाय गोसथोनाय। दा आंनियासो मा जागोन? फाख्लायालाय मा गावनि हिनजाव आरो फिसाजोखौ लाबोफिनमारसिगोन ना मायो? आरो आंलाय माथो लाबोफिननायसो नुलायलांबाय। आङो सिमाङाव जि जि नुयो बेनो मोगथाङाव जायो। दा मा जागोन? फाख्लाया जुदि हिनजाव आरो फिसाजोखौ लाबोफिनो, आंहा मा जागोन? बुरिना थानांगोन आङो। गांजेमा गोसोम रानि, आं गाबोन फुङावनो न'आव थांसिगोनलै। थै मादै, गासैबो सिमांफोरा मिलायजोबालै। थेवब्लाबो गियोलै आङो गांजेमा गोसोम। एसेबांथ' गोसथोयोना नोङो? सोरबा बेलेग हिनजावजों सेख'जानो एसेबां गियो? थाथोदे, नोंहा बेलेग बयफ्रेन्ड नागिरबावा आरोलै? आंखाल नांदों नामा? गोसथोनायनि बागै नों दा जेबो मोनथियालै गांजेमा गोसोम रानि। गोसथोफेरबासो नोङो मोनथिगोन। खेबसे जुदि गोसथोना लायोना, होमबानिया गारनो बेसेबा गोब्राब जाखायो। सासे मानसिखौ एसेबां थाबैनो बावगारनो हाया गांजेमा गोसोम रानि। नोङो देनां गोसथोबासो मोनथिगोन दे। होनबा नोङो गाबोन थांथारसिगोन आरो? नों थानायखाय आंहा कतक मोजां मोनदोंमोन। मालाबा फैबावगोन दे आङो गांजेमा गोसोम रानि। आङो थाख्लानियाव समफोरनो खारसनहैनोसै, नङाबा बियो अबावबा हिनजाव आरो फिसाजोखौसो लाबोफिनसिगोनलाय। जानाय नंला रांखावरि। खोबसे नोंसोर बिमा फिसा सानैबो खुसिया जागोन खुसिया जागोन होननानै सानबाय थादोंना? नय लेवरा दरसेबो होआ आं नोंसोरनो। आलु आलुखौल' बासिना होगोन नोंसोर सानैनोबो। बेसेबा मोदोमखादो आरो बेसेबा गोथावबो जाखादों। आं दानि दरसे जानाय नायदोंमोन। खमसो बिमा फिसा सानैबो नेबाय थादों जानो मोनगोन होननानै। ओजोंबादि आलु आलुखौल' होजागोन आंजों। खुसियाबो खिन्थु फिसा नङा दे, गेदेरथार। आधा किल' 3 फुवासो जाखागोन खोना। फुवासेसो जोंनि रुमाव लांखुमानानै दोननोसै, ओमफ्राय फुवासेखौ जोंहा बोराय बुरै जानोसै। बेसेबा गोबाव जाबायमोन खुसिया मोनजाया, दिनैसो दिनै। लाइमोननि बिबथैनि फिसाज्ला फिसाजोफोरा मोजां दे, जोंहानो खुसिया हरफादो। सानथाराखैमोन आङो बिसोरोदि जोंहानो खुसिया हरफागोन होननानै, मालाबादि जोंफोरो खुसिया मोनजागोन होननानै। थम्फेखौ ओंखाम खुरनो होनि र'। आ थम्फे, थम्फे, ओंखामा खुरदो। औ जागोन दे बाजै, नै खुरनोसैयानो। नोङो खुसियाखौ रानखांबाय? औ रानखांबाय दे। दे माखारै खुरदो ओंखामा। मोनजागोन होननानै सानबाय थादों खोना। ए खुसियाखौ रानखांबाय। रायखसि मोनजारोङिफोरा साला खुसिया जानो फैयो। आरजिदोंबा बेसे जोंनि सायाव उन्दु उन्दु जयै जयै जाबाय थायो। बिसोरनोसो ना बेदर नांगौ। मोनजारोङि रायखसिफोरा साला। माखारै माखारै राननोसोलै, जानो लुबैसोबाय, नेनो हाथारला, खुदै गजोबबाय।